Poly picnic spot. Kau dah tu ni, jaga subi kapai. Ni, finally dah ni. Sis program aja kat sini. By dah tu subi kapai subinya. Kamu yang mama event saya, kamu nak dikailang nazakan. Mari, kubur. Boria. Oi, mana? Oh. Ha. Kalau mau malam lagi. Oke. Ada. Mana? Dah tahu himan dah. Pun udah menang. Action malah. Dah ni, diusin sabi juga. Biar yang menang kau aja enggak? Anggo jadi ni. Kungtam na, tarjun na. Dah ni rigari kungtam dong. Bayar bagi makasih dong hari be, mabok hari kau ni kasih ni. Dah, kungtam na naik lang beda. Yang tang beda ni. On the way, BRM. Woo! Moza. Oh, nungtamuna benar lang beda. Sesuatu menang nungtamun dengan nazakan. Hah, berat ke toko jadeng. Larian bawa wajahnya. Ngayum. Look Tangguh जों दावगालांगासिनो सा सानजा फारसे भुटान सिमना साखाथि फाखाथि थानाय आइ पुवालि पिकनिक स्पटआव जोंना राइडार्स इभेन्ट दं मोनसे हेलौ चेक खोनादों बे इभेन्टआवनो आं थांगासिनो नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन नोंथांमोना नायनो होननानै नेबाय थानायखौ दिनै नुमारसिगोन गल्डेन लेंगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबजों खुंजानाय जोंनि बे बड'लेण्ड राइडार्स मिट प्रग्रामा दिनैनिफ्राय सुरु जाबाय हेल' एभ्रिवान गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'खौ बरायबावनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोनाव बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय दा नै थांगासिनो BRM ओरैनो बाखि राइडार्सफ्राबो दावखोगासिनो नै ओमफ्राय नैबे जोंनि आरो गांजेमानि दं दा थांबाय थानि नोंथांमोनाबो नायलांबाय था लामायावसो दं नै दा फैनायाथ' फैबायलै बेंटल माबा मोनसे नै बाजार मोनसे ओमफ्राय दा लिड खालामग्राया आंसो आंनि खिथायाव बिराद मानसिफोर दं बाइक राइडार्सफ्रा ओमफ्राय दा लामाखौथ' आं मिथिया आन्दायोबा आं जारला गोलैबाय आरो दा ओरैबायदि जारला लामाखौ मिथिया आं बे आं लिड खालामबोदों मानसिफोरखौ दा बेंटल बाजारनि बबेजों हाबो आंथ' मिथिया दा थांग्रोनि रायजाबाय माथो आच्छा थिगैनो दं बिराद मोजां जादों नै BRM माबा होखादों डाइरेक्सन होखादों होमबालाय आन्दायनाय नंला गसिगोन आं रायजानो दा नै 8 किल'मिटारल'सै बेंटल बाजारानो दां आं खेबसेल' फैफेरदों नै दाजों सेकेन्ड टाइम आंबो बारा मोजां मिथिया बे जायगाजों आइ पुवालि पिकनिक स्पट गैला 2 किल'मिटारल'सै थांगासिनो मोनबाय अके फाइनालि दा नै दालांखौ मोनफैबाय दालांखौ मोनफैबाय स्पटआ बेनो दां हनै आं फार्स्ट टाइम बे माबायाव ब्रिजआव मोजां बरिया हेभि टेन अफ टेन आच्छा मोजां जायगाया बै दालाङाव र' फट' खेबजाथारगोन आंबो होनि नोंसोरल' होनो हायाना बिराद मोजां
हाद्रिया बोरै जानाय बिदिजोंलाय हा हाद्रिया बोरै जानाय हाद्रिया माथो नोगोदखा जालालै बिदिजों वाटार क्रसिंबो दंलायबावथारोसो माथो गोमदों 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 आयै माथो दैया सिबायलै खरा फैदोंमोन आङो आच्छा मोनफैबाय नै दा दाथ' नै जायगायाव सफैखाबाय नै गेटआ बेनो ओमफ्राय बैयाव गुडिस कालेक्ट खालामनांगौ आरो बेयाव नोंथांमोनहाबो नुलांबाय थागोन मा मा प्रग्राम जायो जौ गोरानखौ वान शट होनानै माबायदि मोनदों जौ गोरानसोमोन आरो आया आं लोंबावगौ मोनदोंमोन आयौ आं लाइफला नायलांबाय था आं देखायलांनो नाजाबाय थागोन पिकनिक स्पटआथ' बेनोखा गासैबो नै ओरै दं फाइनालि दा नै स्टेज प्रग्रामा जागासिनो ओमफ्राय दाथ' जों सफैखाबाय सफैनाया दा मोनायाव मा मा इभेन्ट जायो आं नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन नायलांबाय था नोंथांमोनहाबो नुनो मोनबाय थागोन ओरै दं नै नै स्टेज प्रग्राम जागासिनो आरो नै ओरै दखान दं नै नायनि मा मा दं Yes, indeed, this is the motivation that he needs. आच्छा होली मोली स्टल चिकेन दं मानसिया दंना गैया जाखो honored to be here among बाफेलो ड्राई रिभार स्नेल पर्क ड्राई चिकेन ड्राई दा नै खोनानाय नङा नोंथांमोना माने ब्रादार हिमालयान प्रजेक्टआ स्टेजआव दं आरो दा नायनो हागोन नोंथांमोनानो Let's meet